পুলিচৰ গৈছে 3.5 জন মান ফৰেষ্টৰ বেটেলিয়ন 5 জন মান গ'ল মেডিকেল মাইছে হেমন্ত বিশ্ব শৰ্মা তোমাক ফকি আনি দিছো আজি আমাৰ ৰেভিনিউ খাস ভাঙিছা কালি পাট্টাৰ মাটিত সোমাম আৰু তোমাক এদিন হলেও আমি এই খাস মাটিত ওলাই লৈ আহিম চিন্তা নকৰিব কোনো ধৰণৰ কেঁচাল বেচাল নকৰিব শান্তিপ্ৰিয় হিচাপে সিহঁতক ভাঙিব দিব আৰু কোনো ধৰণৰ একো কথা নকব खुलुमबाय बयखौबो फिन खनसे गोदान भिडिअ बरायबाय लोगोफोर बे समाव नोंथांमोननि गेजेराव मोनसे बिग आपडेट लानानै फैदों नोंथांमोनाथ' गोबानो नुगासिनो गवालपारायाव ओरैबायदि माखासे गिलु-बालु इलेक्शन जानायाव दावहा बायदि सोलिगासिनो दङ दा गोबां माने पुलिस आरो रायजोफोरनि गेजेराव फायरिं होलायनाय जादों लोगोफोर थारैनो नोंथांमोना ससियेल मिडिया आरो निउज पर्टेलनि गेजेरजों नुगासिनो दङ जे गवालपारायाव मुस्लिम हारिफोरनि जे थानाय न' बांफोरखौ माने इलेक्शन खालामदों दा बे जाथाया गिदिरथार जादों आरोना पुलिस बिफान आरो हाग्रा बिफाननि गेजेराव रायजो राजाफोरनि गेजेराव गोबां दुंहाव थासारि आरो दाङाबाजि सोमजिदों बेहाय रायजो राजाफोरनि गेजेरजों माने सोरखारि जाय फरेस्ट आरो पुलिसफोरनि गेजेराव एखेबारे माने आन्दोलन अन्थाइ खुबैलायनाय लावथि सिब्रेनाय माने सिखा दैलायनाय जादों आरो पुलिस बिफानाबो रैखाथि बिफानाबो रायजोफोरनि सायाव माने फायरिं होलायनो गोनां जादों आरो बे फायरिं होनायजों मानसिबो थैबाय आरो गोबां जखम जादों होननानै नोंथांमोना मिथिदों आरो जाय हाग्रा बिफाननि इलेक्शन खालामनो थांनाय बैसोर सुबुंफ्राबो माखासेफ्रा रायजोफोरनि अन्थाइ खुबैनायजों बा बिथांमोननि गाग्लोबनायजों रायजोफोरनि गाग्लोबनायजों गोबां जखम जादों होननानै नोंथांमोना मिथिदों दा बेखौ लानानै सासे मुस्लिम सुबुं समीनुर आली होननाया आसामनि सीएम मानगोनां हिमन्त बिश्व शर्मा मामानि सायाव गेदेर माखासे बाथ्रा बुंदों आरो दा बेखौ लानानै आं नोंथांमोननो आपडेट होनो नागिरदों दा बिथाङा बुंदों जे मामाया जोंनि सायाव बा मुस्लिम हारिनि सायाव बेफोरबायदि अत्याचार खालामबाय थादों सानसेब्लाबो माने ओरैबायदि बाथ्रा बुंदों सानसेब्लाबो लाख टाकानिब्लाबो करोड़ टाकानिब्लाबो मियादि हाफोरखौ लानानै मियादि हायाव थानानै आसामनि सीएमखौ फिन आरो खिथेर लाथागोन आरो सानसेब्लाबो माने बखबाद बिया रायजो खुंगोन होनदों आरो बेखौ माने ओरैबायदि पस्टाय होगोन दा सानसेब्लाबो आसामखौ दखल खालामगोन दा बेफोरबायदि माखासे धमकी होदोंमोन आरो दा बे धमकी होनाय समीनुर आली बिथांखौ अलरेडि पुलिसा एरेस्ट खालामबाय दा नोंथांमोना मा बाथ्रा बुंदों नैबे भिडिअ क्लिपखौ नायग्रो मा होननानै धमकी होदोंमोन नोंथांमोना भिडिअ क्लिपखौ नायग्रो হেমন্ত বিশ্ব শৰ্মা তোমাক ফকি আনি দিছো আজি আমাৰ ৰেভিনিউ খাস ভাঙিছা কালি পাট্টাৰ মাটিত সোমাম আৰু তোমাক এদিন হলেও আমি এই খাস মাটিত ওলাই লৈ আহিম খাস মাটিত তোমালোকে বসবাস কৰিব লাগিব তোৰ 14 মিনিয়ে খাস মাটিত বসবাস করবে এতিয়াৰ পৰা আমি এটাই ধ্বনি দিম নারে তাকবীর আল্লাহু আকবার নারে তাকবীর আল্লাহু আকবার আমি মাটি বাড়ি সব বিক্রি করি এদিন কামাই রোজি রোজগার করি আমি পাট্টার মাটি কিনিলাম আর এই পাট্টার মাটি কিমান লাখ লাখ টাকা কোটি টাকা হলো আমি কিনি লৈ কেনে তোমার ঘর পর্যন্ত আমি কিনিলাম তাৰপিছত তোমাক পাট্টাৰ মাটি এৰাই খাস মাটিত বসবাস কৰিবলৈ আমি বাধ্য কৰাম তেতিয়া চাম আপোনালোকৰ কি আজি হয়তো মই মৰি যাম মোৰ ল'ৰা ছোৱালীয়ে মোৰ নাতি পুতি হলেও তোমাক খাস মাটিত ব্যৱহাৰ কৰিব দিব ইয়াৰ কাৰণে আমি বাধ্য হ'ম আমি বাধ্যতা কৰিম আৰু জিআই প্ৰশাসন লগাই দি আমাৰ যিটো অত্যাচাৰ কৰি আছা সৰু সৰু ল'ৰা ছোৱালী মাকৰ গাখীৰ খায় নান্দৰ কুৱাৰ পানী দমকল গোটেইখিনি ভাঙি দি আছে পানী খোৱা পৰ্যন্ত আপোনালোকে ব্যৱস্থা কৰি দিছে পানী না যাতে খাব নোৱাৰে মৰি যায় মানুহে এইখিনিয়ে কলো না যাম এতিয়া আমাৰ মৌজাৰ তুমি মৌজাৰ ভাঙি দিছে
নাযাব, চিন্তা নকৰিব, কোনো ধৰণৰ কেঁচাল বেচাল নকৰিব, শান্তিপ্ৰিয় হিচাপে সিহঁতক ভাঙিব দিব আৰু কোনো ধৰণৰ একো কথা নক'ব। আমাৰ কি নহয় थारैनो नोंथांमोना नुनानै बुजिखाबाय जाथायनि सोमोन्दै माबोरै बुंदों आरो माबोरै एरेस्ट खालामनानै जाखो। दा बेखौ लानानै बाथ्रा बुंनो सानाखै, जास्ट माने गोबां रागा जोंदों आरो ना मुस्लिम हारि सुबुंफ्रा, मुस्लिम रायजो राजाफ्रा बेफोरबायदि अत्याचार खालामनायनि थाखाय बा मुस्लिमफोरनि सायावल' बेफोरबायदि मानो खालामो होननानै गोबां माने खुदै सारदों, रागा जोंदों। साननैसो सिगां धुबुरियावबो जाबाय, दा गवालपारायावबो जागासिनो आरो ओरैबायदि माने सिचुवेसना गाज्रि। दा नैबे बाथ्राया गोबां निउस पर्टेलाव गोसारगासिनो, इन्डियान नेशनेल निउस पर्टेलावबो बे माने गोबां गोसारगासिनो, बेनि सोमोन्दै गोबां माने निउस बानायगासिनो आरो नोंथांमोना अलरेडि नुखाबाय थादों। दा बिनि सायाव बाथ्रा बुंनो सानाखै, थ' नोंथांमोना नैबे जाथायनि सायाव आरो जाय सुबुंखौ दिनै पुलिसा खाबाय बा एरेस्ट खालामदों बिनि सोमोन्दै नोंथांमोना मा बुजिनो मोनखो आरो मा फोरमायनो सानो, नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव थांनानै कमेन्ट खालामना फोरमायदो।